Malah bustuhku ngantuk ini bayi. Oi, nolai, nolai. Ang nigu, syurah. Isura. Ube. Be iunia. 100. Hale. Ayo. Ma. Rek. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 57 था दं guys बहाय नै 57. Hello guys, welcome to my channel. ओमफ्राय नै दिनैहाय कुसेंग्रा लुदों सानै मानसिफोर नै कुसेंग्रा लुग्राफ्रा Karuna. बुरल'थारब्रा नै कुसेंग्राया नै लुग्राया Macam kadang. बहायसो लुगासिनो नै Ada sampai ni. कुसेंग्रा लुग्रा सासेया Mudah-mudah होआ Tahu. नै कुसेंग्राया ओमफ्राय बुरजा मोनबाय आयौ बोरै बख'नांगौ सांलाय बारबाय बारसै हारगासिनोसै आङो गाइस ओमफ्राय आं नैबे कुसेंग्राखौ दा ज'गाव सोनायखौ हालथिंगासिनो नोगोद गिदिर गिदिरनो गाइस कुसेंग्राया गिदिर गिदिरथारनो आयदै फाग्लाया सुजोब्बाय गाइस कुसेंग्रा सुनि Ma, guys, ada kusengra suni sih. Kusengra. Rodea aku berang bas. Ada pakla. बथलसो लाना फैनांगौ नोंसोरो बथलावसो सोनानै मोजां मानो बथल लाबोआखै आं बेखौ सुखानांगौथ' Nerlam. Gitar. Ayo, masih budak lagi. Jangan udah lu ini ya, geli men.
गाइस नै बेसे बुरजा मोनखो बेसेबांबा गोलाव जाबाय नै आं साननि बे खुसेराखौ दा बेसे बुरजा 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 था दं गाइस बहाय नै बेसेबां जाबाय 57 57 था खुसेंग्रा दङ बहाय गाइस दानिया आंबो लुनोसै गाइस नैबे जगखौ खालि खालामबाय बाव खुसेंग्रा लादोंमोन बेखौ खालि खालामबाय लेथ्रा ओमफ्राय आङो दा लुनोसै दुब्लिबारि 수준덕구나 난 기준 얼굴에 왜 잠배 흔들는 먹은 사람 좀 그냥 그래서 오르마가는 그냥 오르마블랑 그냥 그거 비슷하라는 사람이야. 괜찮아.
संग्राय गोबाबो होना होनदों आङो संख्रि बांसिन संख्रि दं जाबाय मोनबाय गाइस मोनबाय आधा हरदो दे ओरैहाय गोलैगोनब्रा र' हायगोन होदो ओरै गङाव दे माथो जागोनलाय आर'नायालाय जानोसो लुबैथारबाय नामा माबेसे जागोन नोङो नालाय ओइ नालाय आंनि गोसोब्रा नोंनि गोसो नोंनि गोसो जालाबायनांगौ जोंसो लायदों दा बेसे बुरजा बे खुसिग्राया बेसे बुरजा बे एवनाया 100 माथो नालाय सालाय दे मासे सालाय ayo मा rek isi र' मावला जाबाय दे हासुरा बेबो खामानि मावदो ग' बिमालाय बे माबा इयुनाव दोनथ'नानै जानो गोनाङासै माबायदि जानो नों बेखौ जाजोबनो हागोन ना हाया जाजोबनो हागोन जाजोबदो होनबालाय जाजोबदो जानोसै फैदो गाइस